हेल' आयै। रुमफोरालाय मोजां नंगौना नङा आइ? मोजां आइ। मोजाङै फराय आइ। मेट्रिक आनजादा गाज्रि जायोब्ला आमाया दुखु मोनगोन। जागोन आइ। आयै, रुम भारानि फैसाखौसो होनांसिगौमोन। औ आइ, गासिबो जगार खालामजोबखाबायमोन आं। नोम्फाया खावना लांनानै जुमाय लोंहैजोब्बाय। आमाइनावसो बिहरनांबाय आं। आफाजों दावराव खालामबाय थानांला आइ, बे सोलायखाला। फंबाया लकेल दादाखायनो हौवानि सिगाङावबो लाइन मारिनो हायो। आंथ' मासे खोमोन गैयै एन्जरसो, नोंखौ दा आं मा बुंनो हाबावनो। नै बेलाय सौफैबाय नोम्फायाबो। दालाय बोरैथो दोङो आफायालाय? दं, मोजाङैनो दं। दे आइ दोननोसै। दे आइ। मेब्ला जोंना जोहोलावफ्रा जुमाय लोंब्रेद्रायनानै आवमा सोबजोनै साइस जाजोब्बाय। आरो नोंहाबो उदैयासो सिगां फैगासिनो दं। बिदिब्ला जोंखौ सोर गिनांगौ जाखो? मा बुंबावनोलै बस, माब्लाबा जोंनि लोंनायाबो लिमिट क्रस जायोना। सफैबाय सार, दासो नोंसोरखौ साफ्रोमखौ मालिस खालामफिनजोबनांसिगोन। साला बै समायनाजों नारनानै जों बिराद लासिं जाथारबायना, मानसिफोरजोंबो मिनिजालाबायनाय जाथारबाय। बे नंगौ, सारजोंबो स्पेसियेल ट्रेनिं मोनासै नालाय ब्रा, एगजामखौलाय जों थिग खांखागोन ना। माथो साला बेखौ मोनबा दाबो होथारगोन आङो। सफैफिनलायसिगोन। ओइ समायना, नोंबो गोरों होननानै हारसिं हारसिं बारा बेरायनाङा नोङो। मा खालामदों नोंसोरलाय? दम दोंबा फै। होगोनरा बेखौ। जालायबा दा लासै जालायसै। मा जाखो? जोंब्लावब्रो? सार, जोंब्लावा गोसोथोनाय हिन्जावजों लाना खारजाबाय। मा? हिन्जावसाजोंसो उल्था लाना खारजाबाय? मा जाबावगोन बे संसारालाय? ओंलै सार, आजिखालि जुगाव सरकाराबो हिन्जावसाफोरसो बांसिन सुबिदा होगासिनो दङ। मारो बिस्ला बुरालाय? लाबोगासिनो दं सार। बेनो नामा बिस्ला बुरा? साला बोरायलायनानै मालाय हिन्जावनि दरजा नारग्रा? आंखौ दा बुथारसै बाबुमोन, आंखौ निमाहा होथारदो, निमाहा होथारदो आंखौ, इसोरबो निमाहा होदो आंखौ बे खेबसेनि दायखौ। दिपा, दख'ना गानो बेखौ। बेखौबो सोबावगोन आं। दासो मोजां मोनदों। दिपा, मेथाइ बुलायनो हो।
जाबायलै आं मोनथारबाय आं हाला मोसानो जेब्ला अखन गावस्राव बेखौ आलायनि हिनजावनि दर लानायावबा बेनो रोङा बियो मा खुलुमहरदो नोंलाय मोसा जल्दी मोसा मोसा दिपा बस्ताया जगार जाना जायाखै जागोन सार लायनोसै आं नानायाव नुनायाव नोंनि बाथ्राखौल'सो सानफ्लांबाय थायो आदा अभी मजा रहा है बाबू नाच जोर जोर से नाच बाबू जोर जोर से नाच आनाय नंलिया नोंखौ बावनो बे जोनोमाव नंगौना नङालै बिनियालाय ओइ दिपा मालाया पानीखौ लाबो अबेनि बिहुस जाग्रा बियो र सार No, sir. dak sarah sarah 아수드시 나마래 마 뭔가니 더 샨티 낭무나만 응너 사라 비스라부 दहायलै आफाफोर आंखौ निमाहा होदो बैसो जास्लाबैयावनो आं हिनजाव गोमा जानानै आङो बिदि गाज्रि खामानिखौ मावफ्लांबायलै आफाफोर बिब्दि होननानै मालाय हिनजावखौसो नोजोर होबाय नामा नोङो बिसोर दावजो नामा नों बारखोमानो बिसोर होनो मोसौ नोंनि दायनि जेबो माप गैया नोंहा दिनै जोबथा सान मा जानो मा लोंनो बिनानै लाखा होफैगोन जों मानसि हिसाबै आयौ माथो बोरैबासो नुहुरबायलाय बिनि लुगैबाय थानायखौ सुफुंजालालै लुम्बुसार जों मोनजाफेरै बुस्थुफोरखौ गासिबो खावनानै साखिजोबखांबाय बियो बस्तायाव सोनोल' अर्डार होदों बेखौ नंगौ नामा अब्लालाय माखौथो मोखां नायबावखो मसारि बेखौ हाबाब माथो बिसोरलाय बेलाय एक्सनावसो दङलै मा खालामनो नागिरदों बिसोरलाय हायजाखै खाख्रबनांगौ आयौ नुवा नुफेरा माखौ नुफैखोलाय आंलाय माबोरैलाय खाथियाव थांबावगोनलाय आंलाय साला दरनार गोरा दासो मोनदे खुगाखौ खादे रैखा खालामदो आयौ मा बस्तायाव सोलायलायनाय जाखोलाय नांलालै नांला बिनि फैसा सैसा नांला दा नुजाहैनांगौबाथ' आंहाबो जालायावसो गोलैनो हागौ नांलालै आंनो फैसा सैसा नांला गुमै आयौ माबा जेबो मेगन दं नामालै बे खानाय जायलालाय फैनाय नोंबो थिनहरनायखायसो फैदोंमोन आं आब'आ खिन्थाहरखादोंमोन गुमै नोंलाय सोरनिबा थाम्फैसो जाना फैदों नामा हाबाब फैनाय आइखौ मोन्थों नों बेबायदि आंखौ दाबुंथारलै फैनाय अब्लालाय माथो सिरि सिरि गिदिंफिनखोमानाय बारहावाखौ एसे गुदुं नुहुरनायखाय एसे फावसायफिनदोंमोनलै आं बैनाय जेबो दासानथारलै बैनाय नो दै लों गुमै गांथाबदोंमोनलै बैनाय दे लोंनानै थान्दा खालामना ल' आंखौ नामा नांला बैनाय दे होमबालाय गुमै आगिनसो फरायनायखौ जेबो डिस्टार्ब खालामना दै हाबाब फैनाय नों थासान्दियाव नोंबो थासान्दियाव आइ सनानि फरायनाया बोरै डिस्टार्ब जानांगौ जाखोलै फैनाय
जुमाय लोंनायखौलाय माथो एसेबो खमायथाराखै नोंलाय गुमै हाबा बेखौबो मिथिखोमायो बियो लोंब्लाबो दावराव खालामखालालै आं बैनाय दानिया एसे लोंग्रा खालामलै गुमै लोंबाबो जौजों लोंजाफिननालै गुमै नंगौ बैनाय गावसोर लोंनायाबा जेबो दाय गैया जों लोंनायाबा लादाय दा ना गुमै जेरै हरदों ओरैनो हैथां आब'नो हाबाब फैनाय नोम्ब'जों बिगुर जि जानो दे थांदो गुमै दा आब'जों रायलायहरगोन आं मोजाङै थांलै गुमै मोजाङै थां दे बैनायमोन नोंसोरबो मोजाङै था दे 야!